लामसाखौ जतन नम्बर लेक्चाराव जों दिनै सालायनाय बुद्धिस्ट फिलसफिनि खायसा बेलायनो नांगौमानि थिउरि आबो हमके द थिउरि अफ डिपेंडेंट ओरिजिनेशन और कंडीशनल एक्जिस्टेंस अफ थिंग्स बनो हिंजागो प्रतित्व समुत्पाद तत्व बा शर्ताधीन कार्य कारणबाद म थिउरिनि बिसिंखौ जों हाबोननि सिगां कक बर्थमाननि कक मानो जों किसा सुक्रुबि सालायाना प्रतित्व ककथायनि कक मांगे प्राप्त हवा केबनि बिसिंतै ऐसा हाइमानि बिसिंगो मा दंमानि समुत्पाद ककथायनि कक मांगे उत्पत्ति ऐसा कटालखे अंखरमानि एबा स्नामजागमानि इनके प्रतित्व समुत्पाद तत्व ककथायनि कक मांगे ओ हायंगो जेकुनो घटना जेकुनो कासे उत्पत्ति जेकुनो कासे कटालखा इंमानि आबो केबनि बिसिंतै उंगु आबो हायनो असय असय इंया केबनि बिसिंतै कुनो कासे कारण हइते कारणनि सिमि ब मा फाय गे बुद्धदेव साका ओ हायंनि जे घटना आबो कासे कार्य कारण कासे रिलेशन कज एंड इफेक्ट आबो कासे रिलेशन कासे आबो हायनो इंया कुनो कासे पूर्ववर्ती একটা কারণ দङ ও हायंगो जें दंमानि घटना बिनि कायसा कारण जेसाखायनो दङ कारण सारा आबो उन्दिनो फानो उंगि माया गा थिउरि ननो हिनो डिपेंडेंट ओरिजिनेट जे इंनानि सिगां बकुनो ना कुनो कायसातै डिपेंड खायै ब आबो मा फाय आबो जतनो कंडीशनल जे घटना आबो जतनो कंडीशनल आबो बागै नमनो कंडीशनल एक्जिस्टेंस अफ थिंग्स जागो आबो जेकुनो कंडीशनल एबा शर्ताधीन बिनि गोबांमा शर्त दङ बहायनो घटना इंया नगे संगरो कायसा हुनुमारि रिवाना आबो उनके सपोज जों कायसा जाति मुसुंजों नुखा आबो कायसा कार्य जाति मुसुंजों पाइख्या मुसुंगि दङ आबो कायसा कार्य गासैङो कार्य नुखा हंगे न जों आबो जों यासके मानो हारो वान सुगि मानो हारो खसाति हाइनो जोंनिया बन मुसुंनानि हिंके जेसाके पानो जों शर्त एबा कंडीशन नांनाय आबरो हंके ताम नायदि थक नाङै मानो केरोसिन पेट्रोल फानो मानो तो थक नांनाय आबो नलो ताम नांनाय खोथों नांनाय जों जाति मुसुंना नङै खोथों सारा मुसुंनि माया हारिकेन मुसुंनानि हिंके ताम नांनाय ते हर फ्रांनान बागै थक ते खोथों तंमा बायाबो मुसुंजाक्ति इंया बनो नांनानि हर फ्रांनान बागै ताम नांनाय जों मेस गाथि नांनाय ओंखाय जों नायदि ओ जे जाति मुसुंजाक नुमान आबो कायसे कार्य हेबो कार्य आबो हायनो फाया आबो हंगेके गोबांमा शर्त दङ आ शर्तनि बिसिंतिनो हायो ओंखाय बुद्धिस्ट फिलसफी साका आ जे कार्य कारण जे सिस्टेम जे शर्त आबो बिनि शर्त न हयतेनो कार्य अंग आ कार्य उंनान बागै आरो कुनो ईश्वर एबा भगवान गड आबो मुंसा नांगिया ओ हायंनि जे घटना आरो ओ ईश्वर एबा गडनि याकरि मुंसा आबो बिनि जे शर्त दंमानि आ शर्तनि सिमिनो उंगु कासे कार्य उंनानि सिगां ब बिनि जे कारण आ कारणनि जे शर्त दंमानि आ शर्तनि सिमिनो हाय कासे कार्य तुमु कार्य स्नामनानि जे शर्त दंके आबो ओ कार्य आबो हायनो स्नामजागनाय ओंके जोंरो जब साइमानो जे प्रतित्व समुत्पाद आबो कायसा कार्य कारण कायसा सम्पर्कनि कायसा थिउरि ओंखाय ओ हायंनि जत जे घटना दंमानि आबो पार्मानेंट या नित्यया आबो स्राबजासि ते आज घटनारो आबो जतनो शर्ताधीन कंडीशनल आबो उनके कायसा सार्बिक कायसा कार्य कारण सम्पर्क आबो कायसा ते कायसा नांलायजा शर्त करी इनके कुनो घटना उंगि माया जस्ट आं ते कायसा इकनसे फुनुं मारे रेवाना सपोज आं कायसा ड्रइंग खायनानि इनके आं ड्रइंग जे खायनाय
drawing abo kaisa karjo ngai thane ang khai ke a karjo khaina bai karon nangnai eba shorto a shorto ro hingke ang naidi rong nangai mano color pali nangai mano tuli nangai mano tui nangai mano ei kwbangma manui rok nangai mano hingke aborok no shorto hingke mo theory belai no klai klai kheno buji mano hingke tini lecture asung no hambai jeta।